Nih. Berebungsa जालायबाय माने. र सरा थांगासिनो. फाग्लिखौ लाफांनानै सामफ्रामबो थोरसि खुरै मानजिनोसो मोनग्रा जाबाय. ओइ खामानि मावदोंना फाग्लासो जादों हारसिं गोब्राबगासिनो दं. नै सना र सुखांसिगोन. मोजां मोनदोंमोन सालिखौ आङो अनसुलि सानना. दासो मिथिबाय आङो सालिया दाउनिसो बिमा. जोंना हाबा जानाया मास मोननै मोनथाम जालांबाय. अब्लाबो दिनैसिम मोजाङैनो रायज्लायनाय जायाखै. ओइ खोनादोंना साया लोंना लाफैद'. र थांगासिनो. आं माबोरै फोरमायनो नोंनि सिगाङाव नोंनि मुङै खाफालाव गोजा सिन्दुर लाना फोरमायब्लाबो नोंखौ जोबोद दुखु होनायसो जागोन. माइदां मा सान हाबबाय थाखो? जेबो जायाखै दे साया लोंनानै खामानियाव थांदो. आयु ड्रेसा जा मोजांखा गोदै बुंनानै फाग्लानाव बिनि र'. ओइ सना ओरै फैलाय. हाबाब दिनलाय मा एसे गोदै. थांगासिनो र. मामोन बुङा मानो? नै सना नायलाय ड्रेसा जा मोजांखा. हाबाब बेथ' दख'ना नङा आरो बेबायदि ड्रेसखौ हाबानि उनाव मानो? आंनिखौसो आंनो नांथारगौ. खोनासंनो सना, हाबानि उनाव खाफालाव गोजा सिन्दुर आरो दख'नाजोंसो समायो, गुबुन हारिफोरनि ड्रेसजों नङा. जासिगोन दे नांला आंनो. मा खालामनो आं दा? साख्रियाबो गैला. गुबुननि फिसाजोखौ लाबोनानै जोबोद दुखु होनायसो जाबाय आं. फारसेथिं न'खरनि टेनसन, फारसेथिं बैसागोआबो सफैगासिनो. आं दा मा खालामनांगौ? अबेनिफ्राय थाखा फैसा मोननांगौ आं दा? सानबाबो सानग'नो हाला आं दा. बैसागुआबो सफैगासिनो. न'खरावबो थाखा फैसानि गोनांथि. मा खालामबावनांगौ जाखो दा? बेनाबो साख्रिया गैला, आखायावबो गरसेबो रां गैया. मा जानांगौ जाखो देग्लायनि बैसागुआव?